जों तिनरो जेना खोला ते मानदे पुलिनपुरनि काउंटिंग खायने बैसों फायलायजाक अरो सिनि हाजार जुबक फायजाक जेना खोला कन्स्टिट्युएन्सि ते मानदे पुलिनपुरनि जों खबर मानजाक गोबां माथाय मैक्सिमाम सीट तो जों तिब्रामथा सिन बुबाग्रानि आईएनपीटी प्लस सिन तिब्रामथा जों जयना थांनाय दङ फर्स्ट राउंड सेकेंड राउंड जे जागोन जों गनि बायका जबजागोन जों लीड नाजाक 3000 4000 बीजेपी आई50 फाइनल देखौ लामा खरिखा जों जतनो साइमन जों ताइ सरपसा ताइ साबो जरान बिजिङनो जों अरन थेङे जों बिजे मिजिल हना थांनाय दङ ताइ केब गासैमालिया जोंनो सिन बुबाग्रा जयना थांनाय दङ एडिसिबो जों जेसकापर जों तिब्रामथा आईएनपीटी फासिनाय जों नुगो गोबां माथाय गोबां कन्स्टिट्युएन्सिबो जों खबर नाजाक गोबां मैक्सिमाम 20टा 22टा कन्स्टिट्युएन्सि जों आगरजाक प्रत्येक जागा जों किसा उsul दंखायबो जों खाथाया गोरा आरो सागो थानाय नेक्स्ट राउन्ड किन्तु 22-23टा कन्स्टिट्युएन्सिबो जों बेबाक 4000 3000 5000 जतनो जों बुट लिड नाय दङ आबनो काबारना मता बीजेपी आईपी धरि खमरा दङ होने आवान सुगो जों जयना जोंदाय ओं सिनाय ता स्रापता गया बोलो और antex request no median through take tini jasban fighting tibramo tapan fighting jasban fighting kun jaga balance tang lagi जों tibrasa chin buba grang apun message dङ जों नखुन balance kya जों tong थलायनाय जों मोसालायनाय रोजाबलायनाय जों दल थांनाय रं थांनाय पियाबा केमनि नक सबाय दखान सबाय आबो चिन कालचार क्रै चिन महरा जों नामति फुरिया जों कुनु जागा चिन तिब्रासा रनि जों नखुं नक दखान सबाय तिनि चिनि बुबा ग्राम जों जीवन order या चिन बुबा ग्राम नायो jasban fighting sandinar di ani request nong press interrupt Tini kuno jawaban balance yang jatuh, akhir dikhane mesin takut, bijak dikhane mesin takut, jatuh mesin takut, senjata na milima tawanya, election final thangnai, piaba, election payu hone kya bana bulai kya tahu lagi ya, abang mana saya sin buba geraman, so fasih ngau election counting apa segala macam saya kelang anu sahau ka, di sana ini area kontrol kaji, tapi piaba kalau leader anu sahau di, kuno jaga balance yang mana kya, hambai. Para bising ngau tongai na singi tongai result, abo ini tibramo thani supporter orang nentang kok kesana muncul. जों कप्लाइना थांनाय दङ जारा पाराव लासिगि दंनाय प्लास बा टिभिबो सोंनाय दंनाय आं जतनो कयो जों जयना थांनाय दङ जों दिन तंथलायनाय तामनि माके आं वा जों तिनि चिनि बुबाग्रानि सिमि जया चिनि 12 लाख 13 लाख सिन तिब्रासनि जय तिनि जों तिनि जों बेफोर इलेक्सन टेंलो जों आपन समाय ताङै अंखजाक चिनि महाराजना चिनि हा मालिक जों हा मालिकना हायनाय जों चिनि हा जिजाफोर बिनाय जों समाय ताङै अंखजाक हामबाय